guys, Khulumbai नोंथांमोन गावनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय मावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो जोङो एक्सप'आवहाय फैदों आरोना दुबाइ एक्सप'आवहाय नैबेयावहायनो स' बे सिङावहाय दायो थांगोन मा दं आं नोंथांमोननो दिन्थिगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो जुदि बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो। स' गाइस नै दायो माहाबा बेरायनो थांनो नागिरदों आरोना मबेयाव थांनाय जायो पार्किंआव मा डेन्जार गारिफोर थायो डेन्जारखा जोंना गारिया बेनो गारिफोरा जा मोजां दंखायो पार्किं एरिया ओमफ्राय नैबेथिंहाय थांगोन जों दायो नैबेनो आरोना जायगाया स' दायो जों सफैबाय एक्सप' सिटियावहाय बेयावहाय मा दङ आं जेसेबांखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो स' फैदो दानिया नायलांबाय थादो। दायो जोङो थाबायनानै थांगासिनो खिन्थु फैसा गोनांनि थाखाय दुबाइया बिराद मोजां नैबे बागिखौहाय लानानै थांजायो आरोना बेजोंहाय बेयावहाय गाखोनानैहाय गासैखौबो बेरायजायो एक्सप' सिटिखौहाय बेयावहाय जिहेतु बिराद गोजान थाबायनांगौ नालाय खोमसिसि नुबाय नै सिंनि भिउआ माबायसा जा मोजांखा नैबेखौहाय दासो बेबायदि सानावहाय नुदों दा मोना जाबाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन मा जायो बेयावहाय नायलांबाय था। दायो इलेक्ट्रिक स्कुटारखौहाय लाबाय आरोना मानो होनना बुंबा बागिखौ एफर्ड खालामनोथ' अकात गैया स्कुटारखौनो लाबाय ओमफ्रायहाय एसे गिदिंबाय बेजोंनो नङाबा आंबो जायै लोदो जाबायना बेखायनो थाबायनो हाला आरो नै जा मोजांखा आरोना आर्टिफिशियल वाटारफल बेयावबो दैया एसे बुरजा फैबावगोन बेयावहाय बे जायगायाव फैयाखैमोन आङो लास्ट टाइम फैनायावहाय नैबेनिफ्राय फैबाय जोङो फैबाय जा मोजांखा
You want to go? You want to go? दा मोजां नुवाखै बेखौ बाट दा उनावहाय लाइटिंआवहाय बिराद मोजांसिन नुगोन आरो ना दा नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लाइटआवहाय बोरै नुयो बेफोर दै गनाय गोजानै वाटारफल आरो ना स' दायो जोङो थांगासिनो आइसक्रिम दा आरामखा जि स्पिड सालायखायो नामा आइसक्रिमा जा साइजखा नायलाय ओमफ्राय गाइस जोङो नैबेयावहाय गोजौआवहाय थांगोन आरो ना नोंथांमोननो आङो दिन्थिनो प्राइसफोरा बेसे बेयावहाय दै जा मोजांखा नै डेक'रेसनफोरा जा मोजां बानायखादों माने फैबा फैबाय थानो लुगैनाय आरो ना ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेसेबां बेसेबां प्राइसआ बै गोजौआवहाय थांनानै जोङो मजा लानो हागोन आरो ना नै प्राइसआ एट्रेक्सन पास तेरा माबा माबि दङ आरो ना बेलेग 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 गार्डेन इन द स्काई नै बेफोरखौ आङो नै गोजौआव गाखोहांबाय गोजौआव गाखोहांबाय उहु वाव जा मोजांखा वाव बेसे मोजां नुजोब्बाय नुजोब्बाय दे नुजोब्बाय वाव बेनिफ्राय गासैबो दुबाइखौ नुहुरजोबो आरो ना गासैखौबो नुहुरजोबदों नै बेयावहाय दङ जों भिडिअ लाबाय थानाया वाटारफला नै दहै जों थांनाया बेयो आरो दा वाटारफला नै बेनिफ्राय जों ओंखारबोनानै दहैदि थांदोंमोन ओमफ्राय बे न' गोदोरा दहै दिन्थिबायना आङो जों लामानिफ्राय बिदि फैबाय जा गोजौआवसो दङ जों दायो Is it tasty? Very tasty. It's the Very famous tasty. ice cream of Expo 2020. Okay. Which flavor? Mix. Mix. Yeah. Okay. Thank you. You're welcome. गुजुदोंसो आङो खिन्थु आइसक्रिम जादों नै स्कुटारखौहाय बेयावहाय पार्क खालामदोंमोन ओमफ्राय साइकेलबो लाजायो आरोना बेयावहाय नोंथांमोना गोसोसो मा लानो
ओमफ्राय दायो वाटारफला सानावहाय नैबेबायदि आरोना भिउआ ओमफ्राय दाहाय आं मोनानिखौ दिन्थिगोन मोनानिया साबसिन जागोन आरो दायो आङो फिडबेक होगासिनो बिथांमोना फिडबेक होजानो लुगैदों नालाय बेखौहाय लानानै फैदों आरो फिडबेक होनांगौनो नै कालारा बिदि जाजोब्बाय आरोना दा उनावहाय फैबावगोन जोङो एसे मोनानानैहाय दायो एसे स्रां स्रां जाना दङना दैया अफ जाजोब्बाय नै पुरा ओमफ्राय दा फैबावनोसै आरोना बिराद डेन्जारलै बिसोरनो बानायनाय आरो नैबे जोंनि सिगांथिं गाखोलांनायानो ओमफ्राय बैयाव मा दाउ बिरनाय बायसा नुगासिनो बैयाव दाउ बिरगासिनो बे वाटारफलावबो बिदि लाइटिंनि वाटारफल जानाया टाइमिं थायो आरोना जानला मानला टाइमावहाय होआ मोनाबाबो 7निफ्रायसो स्टार्ट जायो नैबेखौ नुदोंना दाउ आसलि खारनाय बायसा नुदों दाउ आसलि खारनाय बायसा नुदों खिन्थु दाउ आसलि नङा आरोना इयो आर्टिफिसियेल गोजा नोंथांमोना दहाय साननि भिउखौथ' नुखाबाय नैबे राउन्ड जायगानिखौ दायो नै मोनायावहाय नायदो मा जायो बेयावहाय नै दा खोमसि ओमफ्राय दसे उनावनो दिन्थिजोबो आरोना नै वाव जा मोजांखा माने लाइफआव बेफोरबायदि बुस्थुखौ नायफैबा गोसोआनो गोजोनलायलायबाय आरोना जा मोजांखा नै माने मबाइलाव बारा मोजां नुवा रियेलाव बिराद मोजांसिन नुयो आरो जोंनिया टाइमिंआ जाबायमोन आरोना लाइटिं इफेक्ट थानाय बिदि वाटारफला स' थाब फैफिनबाय आरो बेयावहाय आङो दायो
बेवहाय दैयाव ओंखारलांनोसै बाय बाय सना मार मोजां मोनबाय आं बेवहाय फैनानै दायो नै टाइमिंआवसो होयो आरोना बिदि कालारिं वाटारफलखौहाय दायो जास्ट बिदिनो कालारिं जानानै थागोन वाव आरो बेरायबावनो बाखि थाबाय गाइस बहुत जायगा दङमोन ओमफ्राय आं नोंथांमोननोथ' खिथाखाबाय बेसे लादोंमोन रेन्टआ आरो टिकेटआ स' दायो जोङो थांगासिनो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye